आरो आंनि थाखाय भिडिअ नुबाय थायो फैसानिफ्राय फैसा खावै बियो द्राग्स जायो आरो सोंनानै फैयो आं सोङो बियो थगायो आंखौ रागाजोङो आं बुजायो नाथाय बियो लाया एसेबां रायो गिर्जायाव थां मानसिफ्रा गाज्रि होननानै होनब्लाबो बे खोथाखौ लाया गोसो गोराथार फरायनोनो हाया एसेबां मालायफ्रा सानगोन बिमा बिफाफ्रा जेबो होना होनदां बुजाया होनदां थाखो गाखोलांनायखौ नुनानै नों गाहायाव थानानै नों नायदावदों नाथाय नों दिनै नोंनि लोगोफ्रा दि कलेजाव फरायबाय नोंबो बेसेबांबा गोसो गोथारै फरायनो हागौमोन फरायनायखौ नों नागारनानै नोङो मा नों गामिनि नोंथ' सासे मोजां जोहोलाव सासे जोहोलाव मानो दिनैनि जोहोलावा गाबोननि गितानि दैदेनगिरि जानांगौमोन नों दिनै नोंनि बे जिउखौ आद्रि खालामनो नागिरबाय नामा नों दा मा मावगासिनो नों मा मावदों हा साख्रि बाख्रिबोथ' गैया बेल' फरायनायजों साख्रिबो लानो हाया अब्ला नोङो मा बाबु नों गावनो बुंनो हागोन नों गावनो बुंनो हागोन नामा नोङो मा ड्राग्सफोर बाहायो नामा बाहायो मा नोंनि ड्राग्स जाग्राफ्रा मा नों माबायदि ड्राग्सखौ सानफ्रोमबो बाहायो ना सप्तायाव बाहायो ना साननै सानसेजों बाहायो नों ड्राग्स जानानै माबायदि मोनो एखमबा बाहायनाय जायो एखमबा बाहायनाय जाया नों बेसे गोबाव जाखो नों ड्राग्स बाहायनाया गोबावैनो जाबाय एसे बोसोरसे बादि जाबाय नामा ड्राग्स जानाया औ गारबायमोन आरो माबाफिनलायबाय गारफिनलायबाय दा ड्राग्स जाना माबायदि मोनो नोंलाय बिदिनो बेरे सोबनानै जेरै मोनो बिदिनो मोनो लासै लासै बे ड्राग्सआ नोंनि मोदोमाव बेगेङाव हाबजोबगोन दा दिनै सासे मोजां नोंनि नोमानिफ्राय नोंखौ बेसेबां अनो नोंनि आगैया नोंखौ बेसेबां अनो मण्डलनि मानसिफ्रा नोंखौ बेसेबां अनो बे इसोरा नोंखौ बेसेबां अनो बे अननायखौ नोंनि जिउखौ नों मानो आद्रि खालामनो सानदों दिनै नोङो गोसो सोलायनांगोन नों इसोरनाव फैनांगोन बाबु दिनै नोङो मा नोंनि लोगोफोरजों नोङो बे ड्राग्स जाग्राफोरखौ नागारगोन ना नोङो जिसुखौ नागारगोन बे मोननि मादाव ड्राग्स लाग्राफोरखौ नागारगोन आरो सोरखौ आंगो लोगो हिसाबै नाजावगोन जिसुखौ आखाइ खबनानै हो नों जिसुखौ दिनैनिफ्राय आंगो लोगो हिसाबै नों नाजावगोन दा नोङो ड्राग्स जानानै नोङो ड्राग्सखौ माबायदि सोबो दिनै गन्थंजों ना खुगाजों ना सालायजों ना बिजि सुनानै लायो बेनिफ्राय बे ड्राग्स जानो थाखाय नोङो गावनि फैसाजों बिमा बिफानि फैसाखौ लांनानै दा बेनिफ्राय नोङो ना लोगोफोरनि फैसाजों नोङो बिमा बिफानि नोङो जोबनायाव बे ड्राग्सखौ मोनजायाबा नों मा जागोन सानसेयाव मोनजायाब्ला गोसोफ्रा माबायदि मोनो दे बुंनाय बिदिनो लाबाय थाबा सानसे मोनाबा आं थानो सुखुवा दाबो नोङो मा ड्राग्स जादों नामा नोंनि न'आव पकेटाव नोंनि उन्दुग्रा गान्दुआव नोंनि बिसिनायाव मा ड्राग्स दं नामा दाबो थेबासो दंलाबायो सिगां दाबो नोंनि बे जायगायाव उन्दुग्रायाव दंजोबोब्ला नों बेखौ गोसो जाब्लानो बाहायो दाबो सोबो नाथाय नोंनि आइ आफाथ' नोंनि बे उन्दुग्रायाव नोंनि बिसिनायाव नों बे ड्राग्स दं होनना मिथियामोन दिनै जोङो इसोरनि जिउजों मोनदा नोंखौ बुंदों मानो बेखौ नों दिनै दासिमबो बाहायबाय थाबावगोन बाहायला बेखौ मा खालामगोन बेयाव गैखाला गोरों थेमाजों थेमा दङ आरो बेजों लोगोसे नोङो दा माला गाबोन अखानायब्लानो जोबखानानै मा नोंनि लोगोफोरजों ड्राग्स नोंनि लोगोजों बाइकआव गाखोनानै स्कुटि गाखोनानै बबेबा जायगायाव नोङो बेबायदि ड्राग्स सोबहैबावगोन नामा थांबाबो बिदिनो मोजां लोगो थांगोन बिदिनो थांला नोङो ड्राग्स जाग्रा लोगोफोरखौ गारनांगोन मोजां लोगोफोरखौ लोगो लानांगोन अब्लासो नोङो देरहागोन नाथाय नोङो बे दिनै आरो गाबोन बे नोङो हाजारसे नोङो मोजां जानोबा सैथारा बांसिन आनजाद लायो मानोना बेयो दिनै आं नोंखौ खावलायदों नों गोसो गोथारै बे इसोरनि मुङै नोङो बै ड्राग्स जानायखौ नोङो गारगोन होननानै नोंनि गोसोजों नोंनि खुगाजों बुं आं आंनि गोसोजों आं जिसुनि मुङै
समाय लायो आं दिनैनिफ्राय आं दिनैनिफ्राय जौ बिरि सिगारेट जौ बेरे सिगारेट ड्राग्स जानायखौ द्राग्स जानायखौ आं गारथारसिगोन आं गारथारसिगोन जिसुनि मुङै जिसुनि मुङै आं गारथारसिगोन आं गारथारसिगोन जिसुनि मुङै जिसुनि मुङै आं गारथारसिगोन आं गारथारसिगोन नोङो आंनि आफाखौ नोङो निमाहा बिनांगोन नोङो दे आं नोंनाव बिफानाव सोंनोसै आदसा नोंनि बे गथ'आ दा खय बोसोर दा दा बेयो रानि उन्दैसो हाबगासिनो दङ ड्राग्स जानाय बिनि गाज्रि बेफार खालामनायखौ नोङो मालाबा नुफेरबाय एबा नोङो मिथिगोना मिथियामोन मिथिनायाथ' माने बायह्रानि मानसिफ्रा खोन्थायो गामिनि बा बायह्रानि मानसिफोरनि फिसालाफ्रा गाज्रि बेफोराव थांगासिनो दङ बिसोरनो नोजोर लादों ओमफ्राय जों बिदि सोंनानैथ' मिथिनाय जों सोंनोब्ला बे बुङो माला थाङा सोर खिथाया बे मानसिब्लाबो आङो बेखौ थि खालामनानै आंबो गिया ओमफ्राय बारा नुनानै दाख्लै समावबो आङो खेबनै जाबाय आं फैनाया होमब्लाबो नागारा बिनि आबाया आखला दा दिनै आदैनि मोननानै आं जिउआव बिराद गोजोननाय मोन्दों दा दिनै आंनि फिसाखौ बेफोरबायदि गाव बिबुंथि लाखिनानै गावनि समाय लानायखौ आं गोसोआव गोजोननाय मोन्दों नाथाय आदै दिनै फैयामोनबा आंनि फिसाया बाहायजानायखौ मोनलामोन दा बेनिखायनो आं आदैखौ हामबाय होदों आरो जाहाथे दिनै आंनि फिसाला जा समाय लाबाय बेखौ गावनि समायखौ जाफुंहोनांगौ नाथाय आरो बे जाफुङाबा गावनि जिउआ बे बरबाद जाबाय जों मैया बेखौ आदैया गावखौनो गावनि आखाइजों बाइबेलफोरखौ होनायाव मोन्दों बेनि थाखाय दा आं दहायबो फैबावलामोन बियो आं सिगिनायानो बायदि जाहैबाय सिगिनायनि खोथा नङा बियो मैया जों आदैनि जाय फरायनानै खिथादों बेखौ आं बुंनानै दा गावनि गोसोखौ गाव सानफिननो हादों खोमा साननो हायोबोथ' बे इसिबां मानि गोसो नंला बेनिखायनो दा गाव फैनानै दिनै आदै सोंनाय फिननायखौ दा सिमान लाफैदों बेबार दा बेनिखायनो दा बिमानाव सोंनो नागिरदों आदसा नोङो आं नोंनाव सोंनोसै बिमायाथ' बांसिन फिसानिखा बांसिन अननाया फैयो मानोना नों गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै फिसाखौ जोनोम होदोंमोन बेनिखायनो नों दिनै फिसाखौ फिसाखौ ड्राग्स जानानै गारि मटर गाखोनानै एक्सिडेन्ट जानानै दानख्लाब सुख्लाब जानाय गोग्लैनाय बुथार जानाय बेबायदि गाज्रि खामानियाव थानायखौ नों बेबायदि जाजानो लुबैयो आं लुबैया आं गोबाव समनिफ्रायनो आं बेखौ बादा होयो आरो आंनि बोसोनखौ लाया रागा जोङो आरो आं बिनि थाखाय भिडिअ'बो बिबाय थायो न'निफ्राय फैसाखौ ओरैबायदि बियो ड्राग्स जायो आरो सोमनानै फैयो आं सङो बियो थगायो आंखौ रागा जोङो आं बेसेबां बुजायो जाया एसेबां रायो आं गिर्जायाव थां मानसिफ्रा गाज्रि होननानै होनब्लाबो बे खोथाखौ लाया गोसो गोराथार फरायनोनो हाया एसेबां मालायफ्रा सानगोन बिमा बिफाफ्रा जेबो होना होनदां बुजाया होनदां होननानै आं बुजायो होनब्लाबो बियो खोथाखौनो खोनासङा होनब्ला आं मा होननानै बुजायो आङो दिनै नोङो नङामोनब्ला बेफोरबायदि बिफोराव गोलैनायखौ मिथिनाय नङामोन बियो गावनि जिउखौनो जानानै लासिगोन अनजागा जासै आइ आफानि दिनाव नानावफोर गोबां बिमाफ्रा दिनै गावनि फिसानि थाखाय गाबदों बेल' नङा गोबां मबाइलफोरनि गेजेरजों आंनो फन हरो गावनि सोरबा फिसाफ्रा ड्राग्स जायै न' बां सम्पति सिलिंखार खालामजोब्बाय ड्राग्स मोनजायाव बिमाखौनो बुनो दानस'नो होसोनो नागिरो सासे बिमाया गाबै गाबै आंनो फन हरदोंमोन ब्रादार सम्पति फानजोब्बाय गासै 20 बिगा हा बेखौबो फानजोबनांबाय दिनै बे मोनजाद'आब्ला बियो फाग्ला बायदि जायो गोबांथार जोंनि अनलायग्रा फिसाफ्रा दिनै फरायनो लिरनो मोजां मानसि जानो नागारि गाज्रि लोगोफोरजों लोगो लानानै दिनै ड्राग्स जानायजों जौ लोंनायजों बिरि सोबनायजों गान्जा सोबनायजों दिनै जोंनि फिसाफ्रा दिनै गोबां आद्रि जानो नागिरबाय बेनिखायनो बुहुमाव दिनै गोबांथार दिनै जाय गथ'आ दिनै बे 19 बोसोर 18 बोसोर 19 बोसोराव दिनै बे ड्राग्स जानायजों गावनि फरायनायखौ बियो गावनि फरायनायखौबो गारबाय दा बे बिमाया मोदै रुथुथु गाबदों दे थां नों गावनि नांगौबा फिसाखौ आथिङाव दानानै फिसानो दिनबाय बिमा बिफाखौल' नांगौबा नायदो नोंनि बिमायानो नोंखौनो
नोंखौनो नोङो आथिङाव दोननानै नोंनि बिराद जानायखौ गानो थिनदों फिसौखौ गोब्राबो खुलुम नोंमाखौ खुलुम नोंमाखौ खुलुम आइ आं दिनैफ्राय बिराद सालिया होननानै गोरलै गथ'खौ जेरै बिमाया अननानै थांदों मादों फैदेरदों गेदेर मिथिं लानानै मोजां फोरोंनो बिमाया गोरबा नय माथुनाय जोनोम होदोंमोन नाथाय नों बाबु सना नों मानो गावनि जिउखौ आद्रि खालामनो बे जिउआ इसोरनिसो बाबाखौबो खुलुम बाबा होननानै नायदो नोंफायना नोंखौनो दांनानै खुलुमबायब्ला नोङो बेनि अननायखौ नायदो बाबाजों गोबा दिनैनिफ्रायनो नों देरबाय माने नों दाखौ खुलुम दादा नों दिनैफ्राय ड्राग्स जानो नांला होननानै नों बिसोरो दे नानि आं नोंनाव सोंनो सानदों नोङो नोंनि आदाखौ अनो ना अनो नों माबादि जाजानो लुबैयो आं बेखौ मोजां जाजानो लुबैयो नोङो मा क्लासाव फरायगासिनो दङ आं क्लास 11 दा नोंनि नोंदायाबो फरायब्ला बेसेबां मोजां मानसि होननानै मख'जागौमोन दा नोंनि आदाया नोंसोरथ' जावजाना नाथाय नोंखौ बिदा होननानै नोङो जावजाब्लाबो इसोरा नोंसोर सानैखौ अन्थाव बाथाव फारौ जरासे बायदि हरदोंमोन दा बेनि गेजेराव नोंनि नोंदानि बे ड्राग्स सानैयाव नोंनि गोसो मैखौनो दुखु मोनदों ना मोनाखै मोनदों नों माबायदि जाजानो लुबैयो नोङो बुंनायसै आं बेखौ मोजां जाजानो लुबैयो गारजानो लुबैयो बिमा बिफानि दुखुखौ देरनानै हाया सामफ्रामबो रायजायो बिमाबो गारा नोंनि नोंदाखौ बे दिनैनि बे इसोरनि मुङै बे गोथार बिदियाव फैनानै बे गावनि समाय लानायखौ जाफुंजानो लुबैना लुबैया लुबैयो बेखौ मोजां जाजानो लुबैयो नायदो नोंनि बिनानावबो नोंखौ एसेबां अननायजों नोंखौ मोजां जाजानो लुबैदों बाबु सना नों दिनै नोंनि थाखाय गोबां मानसिफोर गाबजोबदों नै नोंखौ मोजां जाजानो लुबैनानै नोङो मा दिनैनिफ्राय नों गोसो गोथारै बे गाज्रि जाग्रा मुवाखौ ड्राग्सखौ नोङो गारसिगोन नों जुदि गारोब्ला नायदो नोंनि दारैनो बुहुमाबो मोजां जागोन नों बादि जोहोलाव देरफुनाया जेरैबायदि जायोब्ला नोंनि जिउखौ आद्रि खालामोब्ला नों जुदि बेबायदि पापखौ गाज्रि लायोब्ला इसोराबो जोबोर गाबगोन धोरोमिया मानसि थैनायनिख्रुइ सासे पापि मानसि थैयोब्ला इसोरा बांसिन गाबो आइ आफा जेरै गाबदों बेनिफ्राय बांसिन थैलो ज' जिसुआ गाबगोन नों बेबायदि पापखौ मावबाय थायोब्ला नाथाय दिनै नों गोसो गाबथारनानै मोजां जिउ दायोब्ला सोरगोरायजों आफाफ्रा रंजादों इसोराबो जोबोर रंजादों बेनिखायनो नोङो मा नोंनि लोगोफोरखौबो नोङो बे जानाय गाज्रि मुवाखौ गारनो हागोन बेबायदि नों खावलायहरनो हागोन नामा नोंसोरबो गारदो होननानै दे बुं खबजानांगौ आंनि लोगोफोर नोंसोरबो बिदि निसा जानाय मानायखौ गारनो नाजादो गारजोबदो मोजां माबा आखलाव फैफिनदो बेबायदिनो दिनै नोंखौ इसोरा अनबाय आरो दिनै नोङो इसोरनि अनजाग्रा सासे मोजां अनजालु फिसा जानानै मोजां जिउ दादों नायदो नोंनि थाखाय गासिबो खुसि जादों खुसिनि मोदै गदों दुखुनिबो मोदै आरो खुसिनिबो मोदै दिनै जों बांसिन गोजोनदों नोंनि गोसो सोलायनायाव सासे धोरोमिया मानसिनिख्रुइ सासे पापि मानसिनि गोसो सोलायनायाव बांसिन इसोरनि रंजानाया फैयो जोंनि मैखुनावबो रंजानाय फैयो मा नोंसोरो आइ आफामोन बे गथ'नि ड्राग्स गाननो एबा जौ लोंनाय बे गाज्रि हुदाखौ गाननायखौ नोंसोर मोजां मोनदोंना मोनाखै सोर बिनि ड्राग्स जानाय जौ लोंनाय गाननायखौ नागारनायखौ खुसि जादों आखाइ देखां ओरै खालाम सोर खुसि जादों बिनि गाज्रि मुवाखौ नागारनायखौ नोंसोर खुसि जादोंब्ला आखाइ खबनानै बावदों हामबायसै जों दिनै जोबोर रंजानायजों जायहा गाज्रिनिफ्राय मोजां फैयो बेखौसो बांसिन इसोरा आरो आगोलनि मानसिफ्राबो बयबो खुसि जायो गोजोननाय मोनो खेबसेबा जों बिसोरनि थाखाय जों फोरबोनि बिनाय आरो खुरमा मारिया बोनानै बिसोरनि जिउआव थानाय जायो जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जोंनि जों मन्दिराव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जों खालामजानो दाना
बबेखानि हामिनिफ्राय जोंखौ बोखा आमेन आरफोरनि बिनाय खुलुमनाय बुंफबनाय फोरबोनि गेलेगिरि दं हिजाबफोरनि मादाव